हाबा जाबालाय थारमाने देलायनो मोना नामा थारमाने गावखौ साफाय लाखिनो हाया नामा पुरा पार्कआव फैनाय बायदि मोनलायदोंलै हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनैनि बे भिडिअआनो जाबाय स्पेशली हिन्जावफोरनि थाखाय लोगोफोर हौवाफोरनि थाखाय जानाय नङा दिनैनि भिडिअआ हौवाफ्राबो खालामनोबा खालामनो हागोन दिनै आङो नोंथांमोननो जोङो खानाय गनायखौ बोरै होबथानो हायो बोरै रैखा खालामनो हायो बेनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआ लोगोफोर मा होनो सिख्ला समावथ' खानाया गवा मोजाङानो थायो ओमफ्राय जेब्ला हाबा जायो मा होनो गथ' गथाय जायो होमबाना जोंनि केलसियाम गैयै जालाङो आरो जोंनि खानायाबो गनाय स्टार्ट जायो आरो बे गनायानो गनाय ओमफ्राय गगाया जालाङो खायसेना बिदिनो गगायो जानाय लोंनायजोंबो जायो खानाय गनाया ओमफ्राय दैनि थाखायबो जायो ओमफ्राय बिदिनो मानसिनि बडियाव जिखिनि नांगौ बेखिनि बुस्थु थायाब्ला बिदिनो खानाया गयो आरो ओमफ्राय आंनाबो बिदिनो खानायानो गगाला नोंथांमोनाबो जानो हागौ सोरनाबा बिदिनो खानाय गयो गोबाङानो दाना खानाय गनाया बयनाबो गखायो ओमफ्राय बांद्राय टेनसन जाबाबो खानाय गयो बेखौ होबथानो थाखाय जोङो मा राहा लानांगौ गोबां राहा दङ दाना उमुक सेम्पुखौ फुनबा खानाय गगायो उमुक थावखौ फुनबा खानाय गगायो होनो बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा ओमफ्राय जोङो नेचारेल बुस्थु माबायदि इउज खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानोसै आङो दिनै बेखौ फुननो नागिरदों खानायाव देग्लिनानै मा लादों आङो नायदो मा होनो मेहेन्दी बिलाइ ओमफ्राय जबा बिबार ओमफ्राय बेखि दङ जबा बिबारनि बिलाइ गोरलै बेफोरखौ देग्लिनानै फुननो नागिरदों आङो ओमफ्राय आमलाइ फिथाइ थाबा मोजांसिन जायो आमलाइ फिथाइ ओमफ्राय सिलिखा बेफोरखौ आरो अबाव मोननो आङो जिखिनि खाथियावनो मोनदों बेखिनिखौ लाबाय आङो दाख्लै नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना मेहेन्दी बिलाइ लायनो थांनो होननानै ओमफ्राय आं मैया लायदोंमोन दाख्लै खिनाय जानानैथ' लायनो हायासै आङो नोंथांमोनाबो खानाय गबाय थायोबा बेबायदि खालामनानै देग्लिनानै फुनबानो जाबाय फुननानै ओमफ्राय 2 घन्टासो बिदिनो लगायनानै दोन ओमफ्राय खर' लोबबानो जाबाय आरो होमबाना खानाय गगायो सप्तायाव खेबसेबाबो फुननो मोननांगौ आरो खिन्थु नोंथांमोना साननो नाङा आरो हाबा जाखांबाय बेफोरखौलाय मा जोथोन लाबाय थानांगौ हाबा जाबा गथ' जाबा खानाय गखायो टाइम गैया जोंहा गथ' गथाय सामलायनांगौ खामानि दं न'खराव बिदि नङा खामानि दामानिथ' बयनावबो थाखायो गथ' गथाय सामलायनांगौ जोङो गथ' गथायनि थाखायबो टाइम होयो खिन्थु बेनि गेजेरावबो गावनि थाखायबाबो एसेब्लाबो मा होनो टाइम दिहुननांगौ आरो गावखौ जोथोनै लाखिनो थाखाय हाबा जाबालाय थारमाने देलायनो मोना नामा थारमाने गावखौ साफाय लाखिनो हाया नामा बेथ' खोथा नङाना लोगोफोर खामानियाथ' लोगोफोर फैनानै थांसान्दि खामानिया बयनावबो जोबखाया बिदिनो थांनानै थानो थाखाय मा मावनांगौ मा मावनाङा बेनिखायनो हिन्जाव मानसिफ्राबो गाव गावनि थाखाय खामानि दामानि थाब्लाबाबो दसेबाबो टाइम दिहुन ओमफ्राय बारा बुंबाय थाला आं बांद्राय गियान होनोबो रोङा आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालाम ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खिथाहरदो लास्टाव माबायदि मोनदों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो चलो आं मोखाङाव जेबो फुनाखै लोगोफोर दुगैयाखै बारा आङो दा बेखौ फुननानैसो खेबसेनो खर'बो लोबखानोसै दुगैनोसैबो ओमफ्राय जेबो फुनाखै मोखाङानो हाराव जानानै दं बेखिनिखौ आङो दा सुनानै लाग्रोनोसै मोजाङै सुनांगोन दे लोगोफोर मेहेन्दी बिलाइयाव बिराद लेथ्रा थायोना दा बायदियावथ' आरो मा होनो मेसेङाव बिराद हाद्रि बाला गुफुङो ओंखायनो मोजाङै सुनानै ला नोंथांमोनाबो हाद्रि बाला थाबाथाय आरो खानायाव नांबाथाय आरो गाज्रि जायो खानायाबो आरो बांद्राय गगोनसो बेनिखायनो बिबारखौबो नोंथांमोना साननाङा आरो बिबारा बिफाङावनो दङ साफाखा थायो होननानै खिन्थु बेयाव हाद्रि बाला सिथाबनाय थायो बेनिखायनो मोजाङै सुनांगौ खेबनै खेबथाम मोजाङै सुनानै ला नोंथांमोना ओमफ्राय बेनि उनावसो देग्लिनानै फुनबानो जाबाय नै लोगोफोर आङो खेबनै खेबथामसो साफायैनो मोजां सुनानै लाबाय आरो ओमफ्राय दा मिक्साराव होनोसै नै
ओमफ्राय दै एसे होनांगौ लोगोफोर नङाबा गेब्लेनो नागिरा नै लोगोफोर बेखिनि जाबाय आरो फुरैसो जाद्रायासै जा मोजां गेब्लेखादों बिराद मोजाङै गेब्लेहोनांगौ नङाबाथाय बिलाइ बिलाइ थाबाथाय खानायाव सिथाबनानै थानो नागिरो सुबाथाय खारनो नागिरा आरो मोदोमाव नाङि बायदि बे जिखौ जोमनानै लानोसै आङो नङाबा बे कालार जाखांगोन बेदर जानानै दाख्लै खिनाय जानाया लोगोफोर थैसिगौमोन बासिबाय बिराद अबस्था गाज्रि जाना दङ जाला आं दिनैनिफ्राय बेदर खिबाय गेस्ट्रिक जानानै बेबायदि जादों आरो गेस्ट्रिक जादों हारसिंनो जाजोब्बायबा बेदरखौबो गेस्ट्रिक जाया मा जानो बांद्राय लबावनो मानसिया थैयो बेखायनो जानो हायो होननानै जानला मानला बुस्थु जाबाबो बिदिनो जायो फुननोसै आङो आयनाबो गैया मबाइलाव नायै नायै फुनसै आङो नै लोगोफोर आङो फुनखांजोब्बाय ओमफ्राय दा बेखौ 2 घन्टासो राननो होनोसै बेनि उनाव खर'खौ लोबनोसै आङो हेलौ लोगोफोर नै ओमफ्राय आङो बेलेग जायगायाव फैबाय दहाय आङो मेहेन्दी फुननाया खर' लोब्बाय आरो ओमफ्राय नै ओमफ्राय आङो सेम्पु गैयिनि खारैजोंसो लोबदों आरो खानायखौ स्राव स्राव आराम जाबाय आङो बेगखै देखायगोन नोंथांमोननो नेपाली आदै नेपाली आबै नेपाली आबै आबै नहय के भयो खुरी खुरीखौ मैनानि बिखुनजो बे आंनि लोगोनि बिखुनजो मैनाको सासुबुरी मैनाका सासुबुरी सासुबुरी जोङो जायगा नायनो थांनो नागिरदों मा होनो पिकनिक जानो नागिरदों जोङो लोगोफोर जमानो खानाय खानो थां पिकनिक जानो नागिरदों आरो जोङो लोगोफोर जमा नांनानै हिन्जावफोर गोजा सोलाय खाना जानो नागिरदों जोङो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय गोजाम बोसोरखौ बिदाय होनो ओमफ्राय बिनिनो एसे जायगा नायनो थांनो नागिरदों आरो नै बै फुख्रि खाथियावबो जानायनि बाथ्रा दंमोन ओमफ्राय बैखिबो जायगा दंनो मोजां बेयावनो नायनो थांनो नागिरदों नायलांदों होमबा नोंथांमोना लोगोफोर आङो दा खानायखौ उनथिं देखायगोन र' नोंथांमोननो जि मोजां मोनदों स्ट्रेटनाय बायदि लोगोफोर आंना खानाया दिनै खारैजों लोबनायखाय स्र' आराम मोनदों ओमफ्राय खानायखौ एसे मा होनो गिदिर बायदि मोनदों आरो सेम्पुजों लोबनाय नोंथांमोनाबो लगायनानै लायो आंना कालार होनाय बायदि नुयोना खानायखौ बेनोसै ओमफ्राय पिकनिक जानो जायगा नागिरनोसै जोङो दा दंना गैयाबा दङ पिकनिक जानो सावरायनो फैदों शाहरुख खान एक्टर लानाय न'आव फैदो राजा स्क्रिप्ट बायदि बिरनोसै आं बिबाराव बिदाय सोबनोसै फैदो आयो जि मोजां नुखादोंहाय गुफुरखौ मोजां मालाय गावदांदां साजायना दोनदों सेलिब्रिटिनि न'आव फैदों जों पुरा पार्कआव फैनाय बायदि मोनलायदोंलै ना बर'नि पार्कआव फैनाय बायदि सिगां जालुबारि पार्कआ दंमोन ना इदि फट' खेबदोंलाय ना
एसे मोजांलै बिस्रा न'आ बिदाबो ना मरमि बिराद मोजां दं नै बे मादैयानो साजायो आरो मालाय ना मादै बिबारखौ सोर गायनाय मालाय नै ओमफ्राय एकदम पार्क बायदि बानायनानै दोनदों ओमफ्राय बेखौबो नों बानायनाय बेखौ नों बानायनाय हा जों दोदों डेन्जार खामादैया फैसा होगोन होननायखाय खारबोदों सासेया मा मा जायगायाव थांगासिनो जोङो पिकनिक जानो जायगा नागिरगासिनो थालिरा हायथाथानो मोनाबाय नै जोंना पिकनिक जानाय लकेसना बेनो बेयावनो जामारगोन ना हाय आं खिफियाखै बेयाव जा गावा खिफिनानै आंखौसो खिफिदों होनदों ओइ अरे फै बाबा जा मोजां नुहुरखायोना जायगाफोरखौ गय बागान मोनानायखाय स्रां स्रां नुवासै ओमफ्राय हाग्रा बारियावसो पिकनिक जायो आरो नै बेयावनो जागोन है आं मिथिया नोंसासो ग्रं ग्रंनो बोरै नुथारदों ना इमान गोजौमोनलाय न'आ गिथाव बाथावनो बोरैबा नुखायो अ